हादरनि लाख लाख रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गेदेर खौरां। लाख लाख सरकारि साख्रि मावग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गेदेर खौरां। हादोराव लाख लाख मावफारियाफोरा साख्रि गोमाजानो हासिगौ। सरकारा मावख'गिरिफोरखौ होखारनो थांखि लादों। नोंगौ, गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मोदीआ गुबुन गुबुन बिफाननि नेहाथारिफोरजों मोनसे सावरायमेल खुंदों। 55 बोसोर बैसोनि मावख'गिरिनि दिन्थिफुंनायखौ गोख्रों नोजोर होनाय जागोन। जुदि मावख'गिरिया आरजाथाव नङाब्ला आजिरा होनाय जागोन होनना बे समाव गाहाय मन्थ्रिया गेदेर थांखि लादों। सरकारि मावख'गिरिफोरखौ 3 दाननि नटिस आरो बेथनजों आजिरा होनाय जागोन आरो हाबथायाव रायजो राजाफोरनि अजदखौ खोनासंनानै गाहाय मन्थ्रिया बान्था होनाय जागोन। फिन फोरमायबावदि हादरनि लाख लाख रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गेदेर खौरां। लाख लाख सरकारि साख्रि मावग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गेदेर खौरां। हादोराव लाख लाख मावफारियाफोरा साख्रि गोमाजानो हासिगौ। सरकारा मावख'गिरिफोरखौ होखारनो थांखि लादों। नोंगौ, गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मोदीआ गुबुन गुबुन बिफाननि नेहाथारिफोरजों मोनसे सावरायमेल खुंदों। 55 बोसोर बैसोनि मावख'गिरिनि दिन्थिफुंनायखौ गोख्रों नोजोर होनाय जागोन। जुदि मावख'गिरिया आरजाथाव नङाब्ला आजिरा होनाय जागोन होनना बे समाव गाहाय मन्थ्रिया गेदेर थांखि लादों। सरकारि मावख'गिरिफोरखौ 3 दाननि नटिस आरो बेथनजों आजिरा होनाय जागोन आरो हाबथायाव रायजो राजाफोरनि अजदखौ खोनासंनानै गाहाय मन्थ्रिया बान्था होनाय जागोन। बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। सेरफांगुरि बाजाज श'रुमा फुजा 2024 धामाका अफार होगासिनो दं। क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजाज श'रुमा सेप्तेम्बरनिफ्राय 30 अक्ट'बर फुजा 2024 धामाका अफारनि खाबुफोर होगासिनो दं। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजाज श'रुमाव खुंफुंजानाय फुजा धामाका अफाराव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। रायजो राजाफोरनो फुंखा एन्टारप्राइज बाजाज श'रुमा लाबोनाय अफारफ्रानो जाबाय 5 लिटार पेट्रल फ्रि प्रेसार कुकार, फ्रि हेलमेट, एक्सचेन्जनि एभेलेबल, लोगोसे केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केसबेक हरफिननाय जागोन आरो बाइक बायगिरिफोरनो फ्रि लटारि कुपनबो हरनाय जागोन। बे लटारि कुपनाव जाखाङोब्ला वाशिं मेसिन, रेफ्रिजारेटर, एन्ड्रइड टिभि, स्मार्ट वाच आरो एन्ड्रइड फन बेफोर मोनबा प्राइजफोरखौ मोननो हागोन। नोंथाङा आबुङै मिथिबावनो थाखाय 6038 171 91 9101 598021 आरो 9101 5478 92 जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन।